आयदै बालनि एक्सिडेन्ट जानानै आंनि आथिङा दाबो मोजाङै थाबायनोनो हाला मोजाङै नङा थाबायनोनो हाया मानसिफोरा हमना लाङाबा गुमारि गुमारि गैया माथो हाथायाव थांदों आयदै ओंखामसो उखैनाय मोनसोदों आबा मोखाङाव लाग्रा बिथिंजाय फैलाय आबा माइले आयै आबा आंखौ ओंखाम उखैदों थांनाय आङो मुरि एसे लाबोनाय मुरिजों दै माबा दैखौ गुदुंसो लाबोदो आबा ओइ मा आं बादोंलै दैयाबा बेयाव गुदुं दंना गैया आं फुदुंनो हाया दे थां होनबा गुसुखौनो लाबो थै गुमारि मोनालाय महा थांदों आनै मोना हाथायाव थांदों बिसोरो ओइ आं लाबोआलै बादों आङो दा दसे उनाव जाबानो जाबाय बिसोर फैबाथाय आरो आफाखौ थिनहर आफा आइनो दै नांगौनोलै ओमफ्राय मुरि लाबोना होफै आं हाया बेफोरखौ बा बिमानो मुरि एसे आरो दै गिलासेखौनो लाबोना होफैनो हाया आरो नों आबा ओइ हायालै आं बाल माबा बुंबाय थायो दा दसे उनाव जाबा जाया नामा मा बिलाय ओंखाम उखैदों फुङावलाय माथो ओंखाम जाखादों नङा आबा फुङाव ओंखाम जानाया मोजां जायासै आंनिया ओइ दसे उनाव गुमारिमोन फैबाथाय जाबानो जाबाय आं मिन्थिया आं लाबोना होफैया बेयाव थेमा फुलि प्लेट नागिर दैयाबा गुसु दङ ना गुदुं दङ है आं हायालै आफाखौ माबा खिन्था आफाखौ नुदों नोंसालाखौ बिराद अनोमोन माथो गुमारिखौसो सैया माथो नोंलाय दा गुमारिखौनो नांगौ जादोंना नोंसाला नुदों बिमानो दै गिलासेखौनो लाबोना होफैनो हाया मुरि एसेखौनो लाबोना होफैनो हाया सिरिथा नोङो गोबोरखि मोखां मानो सिरि थानो बिराद अनसि अनोमोन माथो फिसाजोखौ गोसोम होनानै असाइस होनानै मोजांखौनो मोना फिसालाखौसो मोखाङाव लाग्रा आबा साइज होनानै अनसोमोन दालाय माथो बेफोरबायदि फिसालाफोरा आरो उनाव नायबावगोन बोराय बुरैबा नै दानो नाया दै गिलासखौ लाबोना होफैया माथो बुंबावनो हौवा मानसि नालाय बायो आरो थां मुरियालाय थां ओंखाम उखैसोदों आंखौ लाबोनि र' दैयालाय मा गुदुं लोंगोन ना गुसु गुदुं लोङो होननानै मिन्थिखागौ माथो मानो सोंबाय दङ थां गुदुं लाबो फुदुंनानै र' दैयाबा फुदुंनाय दङना गैयाबा फुदुंनानै लाबोनि र' जथ' थांलाय माबारै ओंखाम उखैसोदों आंखौ दहाय ओंखाम जानाया मोजां जायाखै आंनिया माबा आलु बाथोनजों सोरबा ओंखाम जानो हायो नामा पापि आथिङाबो खरा जाना थाबाय पापि सुगारद्रायथारामोनबा आंखौ बिदि एक्सिडेन्ट खालामना गालांदों मा मोनथिगौ दा आङो थांलाय नंमारगौबो दे बाल बि मोखाङाव लाग्राया बिमानो दै गिलासेखौनो लाबोना होफैनो हामारा लाफाथि फिसालाखौ बिराद अनसि अनमारोमोन ना नाथाय नोंखौ नै अननायानो थाङा अन्थाव बाथावनो आंहा गुमारिखौसो बारा अनामोन नाथाय बेसो बिमाखौ बुजि मोनो आरो बे गोबोरखि मोखां सनसबिदा बेखौथ' नायनोनो हायामोन आं दाबो नायनो हाया दिनै थेवब्लाबो बेसोरा आंनि खि हासुदैबो गारनो मोनदों दाबो खिनो हासुनो लाङो आंखौ फिसालाखौसो अनोमोन नाथाय बियो आंखौ अननायानो थाङा बिमाखौ इसेबो बुजिनायानो थाङा मा जाबावनोहाय लाफाथि मा जाबावनो आथिङाबो माला हामगोन इसोर आङो मा खालामबावनो आं बिराद टेनसनलै बिमायाबो माथो खबरखौनो लानो फैया बिमायाबो बे सनसबिजों हाबा जानायनिफ्राय आंखौ इसेबो मोजांखौनो मोनला बुच्चुकुआबो फैलायानो दे बिब'आदि गोलैनानै दङ फिसाजोआदि गोलैनानै दङ इसेबो थालानो गैया बाल लाफाथिया गैला फिउस थांबाय खोनानो मोन्दों माथो बिबारिनि हौवायाबो गैलानो बे बिबारियाबो फोजोंसाजोंनो हाबा जाबानो जायो माखौथ' नायबाय थादों बिथिंजाय लुदुमियाबो गथ' मोनाखैनो माने जोंफोर गामिनि सिख्लाफोरा माथो आलाय सिलायसो जागासिनोहाय भाग्य गैया ना मायोहाय जोंफोर गामिनि सिख्लाफोरालाय दाखालिनिफ्रायनो गस्ला बायनो फैसा बिबाय दङ आंनो दासिमबो मानो गस्ला बायना होनो हायाखै 10,000 मानि मोनदों गदनिफ्राय 10,000निनो आंनो मानो गस्ला लंपेन्ट गांसेबो बायना होआखै पापि हिनजावा सैमा साला सैमानि फिसा सनिया आथां सनिया बाजारि फैसा हर आंनाव गोसो गेसाव बाजारि आयदै बोखांफैदोलै आंखौ बोखांफैदो गोलैबाय आङो फेन्दा सिखावनानै बोरै गोलैखो नोङो फिस्लायना गोलैदों आंखौ थिखांदो सासोदों आयालाय आयै दे उथि आयदै आंना फिन्दानि हारा गैला सनिया आयदै मारैथ' गोलैनाय आइबो गैया थ' न' सिङाव
आं जेबोआनो खालामाखै आगोनसे आथिंखौ होनायावनो फिस्लायना गोलैनानै हाराया गैलालै आंनिया सनिया हाराया गैला दा मा जागोन आं थाबायनो हानाय नंला नों लां आंखौ नों लां आंखौ बामनासो लांनांगोन आयौ आं हारसिंनो दा आइबो गैया आइया गामियावसो थांदों थ' बिदिनो लासै लासैथ' हागोन दि अरे अरे गैला आंनि फिन्दानि हाराया गैला सनिया गैला फोजोंसार थारैनो नोङो मानसिया जोबोद मोजांमोन दिनै नोङो बिमानिफ्राय थगायना लानानैबाबो आंनो फैसाखौ होनो नागिरदों मा होननानै साबायखर होनना बावबावनो नोंखौ आङो दिनै नोंनि थाखायसो आंनि उदै सानाया हामसिगोन आंनि उदैयाव फाथर अन्थाइ जानाया हामसिगोन आंनिनो गोरोन्थि जोंथ' खजानाखौ रानखादोंमोनानो रानखांनायनि उनावबो आङो टिलुनियाव दोनहैदोंमोन आं मानो दोनहैनांगौ दे आं खजानाखौ टिलुनो होजोबनाङामोनानो आंबो लाखिनांगौमोन आं मानो हैनांगौ मोस्रोमनियाबो दङमोन खजानाया मालाय बियो हा बायना लाबाय आंबो जुदि गरनैसो लाखिनायमोनबा आं मानो हैनायमोन बेखौनो सानबाय थायो आङो खजानाया जुदि आंनि आखायाव गरनैसो थानायमोनबा बेफोरबायदि अभाब जानाय नङामोन आरो टिलुमोना दा जेरै जानानै दं बेफोरबायदि जानाय नङामोन आं बिसोरनो हैनो हागौमोन मदद खालामनो हागौमोन जुदि खजानाया आंनि आखायाव थानायमोनबा नाथाय आं टिलुनो नाङा होननानै हैजोबदोंमोन बांद्राय दिन्थिनायावनो नै दिनै फमफ्ला जाना थाबाय दिनै फोजोंसारा नङामोनबा आंहा मा जागौमोन अबाव फैसा मोनगौमोन आङो दायो बेलासि फैसाखौ होनो फैनो नागिरदोंल' फोजोंसारा बाजै बेफोरखौ मा खोनादों आङो नोङो फोजोंसारनिफ्राय फैसा लानो नागिरदों औ मिनिसोरां नङाबा अबाव मोननो रावनियावबो माथो दाहार बिबाबो मोननायानो थाङा आखायावबो थाइसेबो फैसा गैया बाजै बिदि होननानै नोङो नोंनि एक्स बयफ्रेन्डनिफ्राय फैसा लानांगौ नामा आं जमायबाय थादोंआनो माथो बाजै 10,000 जासिगोनानो आंनिया नाङा बिनिफ्राय फैसा लानाङा आं नेबाय थानो हायाना मिनिसोरां आंनि उदै सानाया बांद्राय जाबाय नै दिनैबो सानायनि मुलि जानासो दसे हामनाय मोनदों दानो दसेनो साफिनगोन आंनिया आरो फोजोंसारनिफ्राय लाया सोरनिफ्राय लागोन रावबानो धार होआबा बाजै आं बुंदोंना आं जमायगोन होननानै नेबाय थानो हाया आंनि उदै सानाया बांद्राय जाबाय आरो डक्टर आंखौ थाबैनो अपारेशन खालामनो होदों नोंनिया 50,000 जमा जानायालागै आंनिया उदैया मायबा जालांजोबगोन दादि फोजोंसारा आंनाव हरनो ओंखारदों बेबो 50,000 मानि दाहार नङाबा सोर हरगोन आंनो बिदि एक्स जाखो मा जाखो जोंथ' दा मोजां मोनलायाना लोगो बायसिसो आरो एक्सआनो जा बा लोगोआनो जा खमसे खम मददथ' खालामनो ओंखारदों रावबो मदद खालामग्रा मानसियानो गैया थेवब्लाबो बाजै आं मोजां मोनासैलै बे फोजोंसारालाय सैथानसो माबा प्लेनिं बानायदों दा बियो नोंखौ दाबो हास्थायबाय थायोलै बाजै नों मानो बुजिया बिनिखायनो नोंनो हरनो ओंखारदों फैसाखौ मिनिसोरां नोङो गोरोन्थि बुजिदों फोजोंसारा आंखौ मालाबाबो हास्थायफेराखै दा औ हास्थायोमोन आगोलो नाथाय दा आंखौ बिदि जेबोआनो बुंखाला लोगो बायसिसो थायो लोगो साननानै हेल्प खालामो आंखौ बाजै नों बुजि मोनालै बे फोजोंसारनि गोसोआनो गेसावसो नोंखौ नाजाबाय थायो बियो नोंखौनो नेबाय थायो बिनिखायनो हाबा खालामाखै नुवाखै मालायबा फोजोंसारा हाबा खालामसिगोन फैगौ बोसोराव खैना नायना दोनखाबाय बिलाय ओरैनो थगायदों आरो बाजै थगायाखै दे हाजारबाबोलाय अबाव मोनबावनो फोजोंसारा दि आंनो होदों बेखौनो रंजादों आङो बे फोजोंसारा मा मोनदों साला फैसा 50,000 मानि होनो ओंखारलायदों माने बियो बिबारि बाजैखौ दाबो हास्थायमारो साला गुन्दाया नाथाय बिबारि बाजैया आंनिसो आं जमायगासिनोमोन ना 6 मासफोरावनो आंना 50,000 जमा जागौमोन नाथाय बाजैयाबो नेयासै बे बाजैयाबो फोजोंसारखौ मोजां मोनो ना मायो नाथाय बाजै आंसो नोंखौ जुलि खालामगोन नों नायबाय था आंनोसो नोंखौ नांगौ र' सम फैथों र' आं बुंना लागोन बाजै दा बुंथ'वा नों बेमार जाना दंथ'योना बेनिखायनो बुंथ'वाखै आङो नाथाय जुलिखौथ' आंसो खालामगोन नोंखौ बे फोजोंसारा मा सानदों गावगाया मोनगोन सानदों नामा होआ आङो बिबारि बाजैखौ बिनो ओइ दे गैलालै आंना भिन्दिया गैला आं थाबायनो हानाय नंला दां आंखौ डक्टरनियाव लां हाराया थबस्र' जखादों बियो गैला आं थाबायनो हानाय नंला खोमा भिन्दियानो फुरा सिखावलांजोबदों गैला आंनि भिन्दिया ओइ आबा नों मारै गोलैनाय मोनदे आंबो गैया न'आव आयै आं फुरा भिन्दा सिखावनानै गोलैदों आंनिया भिन्दिया गैला आयै आं थाबायनो हाला आंखौ डक्टरनो लांदो थाबैनो हा बोरैथ' गोलैनो मोननाय आबाहा ओरैनो फैसा गैखाया दा बेसेबा फैसा नांखागोन बेथो अबाव मोनगोन दाथ' बेसेबा गिदिर डक्टरनियावसो लांनांगोन नों थाबायनो हालाबा बेगाव एसे सागादोंना नोंनिया बाव सागानो फुरा भिन्दियानो सिखावजोबदों भिन्दा सिखावनानै गोलैदों अबाव मोजां जानो
डक्टरनाव लांदो आंखौ थाबैनो गारि हमनो थांनाया मा जाखो फैगोन र' दसे थानानै नों दसे धैर्य हमना थाथ' आंसो मिथिगौ बेसेदि सादों पुरा फिन्दानि हारायानो गैखाला आयै आं थाबायनो हानाय नंला दे हागोन दे मानो हाया डक्टरनाव लांबा मोजां जागोन ना गैलालै आयै आंना फिन्दानि हारायानो थबस्र' बायखादों गैला आंहा दा मा जागोन हा बोरैथ' थाबायनाय मोनाबा ओरैनोबा बोथोरानो गाज्रिखा अखा हानाय मोजाङैनो थाबायदोंमोनलै आं आयै स्लेट जानानै गोलैदों मा जाबावगोन दा डक्टरनाव लांनोबो फैसायानो गैया दाहार बिदोंमोन आङो बैसानोबो दाहारखौनो मोनाखै नोंनिया गदनिफ्राय मोननाय 10,000 माथो जाखो बे गदनि फैसाखौलाय बोरै खरसा खालामनांगौ जाखो बोरमा मासे बायनांगौ आंहा गिदिरनो बिदिनो मायबा नङा मायबा मोनसेबाबो बायनांगोन ना बायखानांगोन नङाबा बोरैबा जागोन ओइ आं जेबो मिन्थिया जिखिजाया आंखौ डक्टरनाव ला आंखौ फाहामना लाबो आं बेफोरबायदि बिसिनायाव गोलैना थानांगौ नामा आं थाबायनो हानाय नंला मोनथिगोन ना मोनथिया नोंसोरो डक्टरनाव लाङाबा आं दानि उथिनाय नायदोंमोन हाया उथिनोनो हाया आथिङानो ओरैबायदि साखादों आइदै आंखौ लांदो थाबैनो डक्टरनियाव लांगोन र'हाय गारि हमनो थांखादोंआनो दसे उनावनो फैगोननो नों दसे धैर्य हमना थाथ'आबा बिनिखायनो एसे मोजाङै नायना थाबायनांगौहाय अखा बोथोरफोराव आंखौसो बेसेबा रायबाय दङमोन बियो गोसो गेसाव बाजारि मायबा मायबि होननानै आथां आंखौ रायनायावनो गावगायासो गोलैना थाबाय आंखौ रायामोनबा मोजाङै थाबायना फैनो मोनबा बिहा जेबोआनो जानाय नङामोन मानो रायनांगौ दिनै आंखौ आंहा मायबा नङा मायबा मोनसे बायना दिन्थिखानांगोन ना बिदि गस्ला लंपेन्ट बायनोथ' होआखैना फैसाखौ इनकाम खालामनोसो होदों बुंखादोंआनो आङो जेबो बुजिया माबा दा नुदोंना गावगाया गोलैबाय आंखौ जुदि बाजारि गोसो गेसाव होना रायामोनबा मोजाङै थाबायना फैनो मोनबा सिरि सिरि होमबाना गोलैनायानो नङामोन बियो बालबे उर्मिलायाबो मानो आंखौ एसेबो केयार खालामा जाखो र' दिनै आं फन खालामनि दाखालिबो फन हरनायाव रिसिभखौनो खालामाखै मानो बिदि जानांगौ बियो बिजि नोंथ' नाम्बारखौनो सोलायना लाबाय आंखौ मानो हाबा खालामनायमोन नोङो आंहा दा मा जागोन आरो जोंनि गथ'आ मा जागोन नों मानो एसेबो साना मा थिक उर्मिलानो फन हरनानै आंनि फारसे खबर लानोबो हानाय खबर लायाखै बियो आंखौ नांखाला बेनो आंखौ एसेबो केयार खालामला मा जाबावगोन आंनिया इयुनाव दिल्लुआनो मोजांमोन दिल्लुखौ नागारनो नाङामोन आङो आंनिनो गोरोन्थि आं मानो सिखाव खावनांगौमोन दे खजानाखौलाय आंबो भागोआव मोनखागौमोन नाथाय आंनिया लबानो बांद्राय जादोंमोन ना दिनै आङो आंनि जिउखौ धंस खालामना लाबाय भंग खालामना लाबाय आङो हेलौ उर्मिला मायो बिजुलि मायो मा जालांखौ नों उर्मिला माथो खबरखौनो लाला आजिखालि आं हरबाबो फनखौनो रिसिभ खालामा मा आंखौ बयबो बिदि खालामग्रा जाबाय नामायो फारसेथिंजाय हौवायाबो आंखौ नागारलांबाय नोंबो आंखौ आजिखालि मा खबरखौनो लाला माथो उर्मिला आंहानोबा मा जानानै दङ आं लोमजानासो दंमोनहाय आंहा डिसेन्ट्रि खिनाय जादोंमोन मिथिगौ ना दाबो नै मोजाङै हामाखै उदै सादों उनाव रायज्लायगोन दे बिजुलि नों गाज्रि मोननाङा आं उनाव हरगोन लोमजादोंबो खिनायबो जादोंबो बेसेबा गोबाव जाबाय मोजाङानो जायाखै आंनिया ओमफ्राय माबा उर्मिला बिजि दा मालाबाफोर आंखौ खबर लानायमोन नामा लायाखै नोंखौलाय मानो खबर लाबावनो माने नोंखौलाय अबाव खबर लाबावनो गुबुन हिन्जाव हाबा खालामबाय बालाय नोंखौ नांखालाबा बेनो लै उर्मिला आं दा मा खालामबावनो आंहा मा जाबावनो आंना एक्स हौवायानो मोजांमोन मिथिगौ ना नाथाय बे बिजिदा आंखौ मानो धोखा होनांगौ दे आंजों मानो फोथाय खेबस' खालामनांगौ बेयो आंनि जिउखौ मानो बिदि खालामखो बियो आलाय सिलायनो आंहा दा मा जागोन आं न'आवसो दंफैयो मिथिगौ ना बिनियाथ' बिमा बिफाया मोजाङानो नाथाय गावगायानो आंखौ मानो बिदि धोखा होलांखो फैनोथ' हायोना बियो अबाव थांबावगोन बियो बिजुलि मोनला नों बेखौ अबाव माने अबाव मोनबावनो नोंखौबो बोरैबा मोननो आं मिथिगौ ना दे होमबा ना आं खिनाय जादों आइदे उदैया सासोदों बोरैबा अरदाव दोनथ' बे उर्मिलाजोंबो मा जाबावनो बयनिख्रुइबो आंनि लोगो बेस्ट फ्रेन्डआनो मानो बिदि जानांगौ जेब्लानिफ्राय बिजिरा थांदों अब्लानिफ्रायनो बिबो खबरखौनो लायाखै खेबसेबो आंसो लाबाय थादों उल्था मा जेथिंबो गाज्रि आंहा मा आंखौ रावबो से जाबाय नामायो लोगोफोराबो हौवायाथ' नागारना थांबायानो शिबकुला
शिबकुला नोंखौ फाननानै देनाङो दख'ना लानांगोन रखरा बा गायरियानो अमायालाय मा बामजालाय नोंनिया ओमफ्राय मा अमायानो माबा सिखाबायसो सिखा बै एन्जर सिखाया बेफोरबायदिसो माथो मालायबा खुगा गोलाव आरो हेन्डसामथार बेनि मुङा जाबाय शिबकुला जा किउटखा बेखौ फानाथ' आङो गल' उनथ'बाथ'नो बिखौ आङो लाखिगोन आंनि लोगो बियो जाबाय टुनटुलुनि फिसाजो माबा फिसाला टुनटुलिया जाबाय बिनि बिब' बिसोरो मा होनो बिदिनो थाथोंसै फानला बिसोर माथामखौबो फाना बाखिखौ फानगोन बाखि सिख्रिब साख्राब सिख्रिब थाख्राब नाम दंजोबो बेफोरखौ फानजोबगोन बाखि बेखौ शिबकुलाखौ फानालै बोरैबा अनथावथाव खुगा गोलाव लावबं गल' औ आनै नाथाय नोङो फानालासिनो बेफोरबायदि दोनबाय थानोसै आरो माथो नो शिबकुला र' मानो गाबदों शिबकुला र' दसे बामजा नोंखौ बामनानै जा मोजां मोनदों आरो नों एसेबां किउटखा थांदो नोङो आइजों थां जा किउटखा ओमफ्राय गल' आज तो मजा ही आ गया दाउजा दाउ खासिखौ जाबाय करके बहुत ही मजा आ गया है औ आनै मजाथ' आया हे गल' आं ओरैबायदि खुसि नोंसा आफाया इमान मोजां जाबाय गोसोआनो सोलायलांबाय बिराद खुसि नोंसोर थांनो गोनाङाथ' ओरैबायदि दुखु मोनदोंमोन आङो औ आनै आंबो दासो खुसि मोनग्रा जाबाय गोसोखौ स्रां मोनग्रा जाबाय आफायादि मोजां जाबाय सोलायबाय गोसोआ थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय दै अखाबो हाबाय दङलै बोथोराबो गाज्रि लाइनफोराबो थांलाय फैलाय गाबोन लाबोलायनोसै आरो ना जुदि जेबो प्रब्लेम जायाबा ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामदो ना मा बुङो लोगोफोर दे होनबा थाथ'लायदो गल' अखाया हालायबायलै मा अखायानो मा मोनखो मा सानफ्रोमबो अखा आं बाबायलै औलै आनै